खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानखौ पाकिस्ताना उदखारि फोसावदों। बलुचिस्तानखौ पाकिस्ताननिफ्राय आलादा होननानै बुंनायनि सायाव पाकिस्ताना रागा जोंदों। सौदी आरबाव जानाय मोनसे हाबाफारियाव सलमान खानआ बलुचिस्तानखौ पाकिस्ताननिफ्राय आलादा हादर होननानै बुंनायनि उनाव पाकिस्ताना रागा जोंखांनानै फावखुंगुर सलमान खानखौ पाकिस्ताना उदखारि होनना फोसावदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां, मोननै गल्ड मेडेल देरहानो हादों हिमांशु सिं दैमारिया। थामथि दामोदार मेमोरियल अल इन्डिया अपेन केरेटि चेम्पियनशिप गेलेनानै मोननै गल्ड मेडेल देरहानो हादों हिमांशु सिं दैमारिया। उदालगुरि जिल्ला बागतपारा 1 नं माजगाव गामिनि बिफा सन्जय सिं दैमारि, बिमा बयजन्ती दैमारिनि फिसाज्ला 19 बोसोर बैसोनि हिमांशु सिं दैमारिया थांनाय 18 आरो 19 अक्ट'बर खालाराव उड़िष्यानि भुबनेश्वराव खुंफुंजानाय थामथि दामोदार मेमोरियल अल इन्डिया अपेन केरेटि चेम्पियनशिप 2025 आव बाहागो लानानै 12 आरो 13 बैसोआव सेथि मासि आवग्रिना मोननै गल्ड मेडेल देरहानो हानानै हिमांशु सिं दैमारिया गोग्गानाय लाबोनो हादों। खोला चालमारा पुलिसा रबिबारखालि तुमुनि बारिकान्डी गामियाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनानै सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे 1 कौटिसो रांनि हेर'इन आरो थि नङै टेब्लेटफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि खौरां मोननाय बायदिब्ला गुबै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि अफिसार इनचार्ज इन्सपेक्टर JS कुबुंनि दैदेननायाव पुलिस हान्जाया गामियाव थानाय मतिबुर रहमाननि फिसाज्ला बनेश आलीनि न'आव सिग्रोमदोंमोन। सनिबारनि हरनि 1 रिंगासो समाव सिग्रोमनाय जादोंमोन आरो फुंनि 2 रिंगासोआव पुलिसा 1 कौटि रांनि हेर'इन आरो थि नङै टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। इन्सपेक्टर JS कुबुं बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला बनेश आलीखौ पुलिसा हमनानै गावसोरनि आवथायाव लायो आरो मैया बेलासियाव नेमखान्थि बादियै खायो। समबारनि फुंबिलियाव ड्राग्स फालांगिरि बनेश आलीखौ हाथिंमारि जिल्ला बिजिरसालियाव पेश खालामनाय जागोन। पुलिसा जाथायथिलिनिफ्राय गासै 86 ग्राम हेर'इन गोनां गंब्रै साबोननि बाक्सु, मोन 66 ग्राम हेर'इन गोनां गं 66 कन्टेनार आरो 816 नन शिडिउल केप्सुलबो बोखांनो हादोंमोन। सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव हा बिगोमानि सायाव नांज्लायनाया सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिदों। सोनाब कार्बि आंलंआव थांनाय सानखालि सोनाब कार्बि आंलं जिल्लानि 6थि फारिलाइ थामहिनबा 6 शिडिउल ओनसोलाव सासे थागिबि दिमासा हारिसाखौ गाग्लोबनायनि अजद होनानै नसुंसेनि हारिनि माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायनि अजद दैखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव बावैसो भाइरेल जानाय मोनसे भिडिअ'आ गोबां सावरायजादों। जायगानि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दान्थे बिदान्थेया हा बिगोमाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि थाखाय सोमजिदोंमोन। 6 शिडिउल एरियाजों खुंजानाय बे ओनसोला हारिसा नङै सुबुंफोरनो हा फाननायावबो हेंथा होदों। बेफोर आयेनारि रैखाथिफोरनि गेजेरावबो बायजोनि सुबुंफोरा हा लानो नाजानाया थागिबि थामहिनबा थागिरि आरो गोदान थाफैग्राफोरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिहोदों। बेखौ बुजिनाया गोनांदि 6थि फारिलाइ ओनसोलाव थागिबि नङै थाग्राफोरनो गौथुम आरो सोरखारा थि मोनथाय आरो सुबिदाफोरखौ होदों। बिसोरनि गोलाव समनि थाथाय आरो जायगानि सुबुं समाजाव बिहोमा होनायखौ नाजावनानै बबेखानि बेफोर सुबिदाफोरा गनायजाथाव नङा होननानै सांग्रां नोगोरारिया बुंथिदों। थारैनो बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गेजेराव दिनैसिमबो थानायमोनब्ला, उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैसिमबो बर' हारिनि गेजेराव थानानै खौसेथियै सोमावसारनाया जाबोबाय थानायमोनब्ला जानो हागौ बर'आ दिनैनि समाव खौसेथिनि महर लागौमोन, धोरोम, हारि, राजखान्थि बिथिङाव लानानै नासयलायनाय जानाय नङामोन। समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे भिडिअ', जाय भिडिअ'खौ लानानै दाबो बड'फाखौ जोंनि गेजेरावनो दं होननानै साननो हायो। बड'फानि मोनसे भिडिअ'खौ समाजारि बिजोङाव थामहिनबा बड'फानि मोनसे सावगारिखौ लानानै AI नि मददजों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेखौ नुनानै हमदांनो हायोदि बड'फाया दासिमबो जोंनि गेजेरावनो दं। बिथाङा जाहाथे जोंनि गेजेराव दासिमबो थानायमोनब्ला बर' हारिया खौसेथि थागौमोन, बर' हारिया मोनसे आलादा रायजो महरै मोननो हागौमोन, बेखौ जों हमनो हायो। दा बिथांनि गेदेमा सुबुंनि मोन्थोरखौ जों दिनै बावगारनो मोननाय नङा। थारैनो मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जुबिन गार्गनि न्याय एबा जास्टिसआ माब्ला मोनगोन? रायजोनि दाब दाब जिल्लानि ओनसोलाव जुबिन गार्गनि न्यायनि थाखाय एबा जास्टिसनि थाखाय सोरखारनि हेंथा सोमावसारनायखौ नुनो मोनगासिनो दं। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि थैनाया दिनैसिम 37 सान जालांबाय, नाथाय जुबिन गार्गआ माब्ला थार बिजिरनायखौ मोनगोन? बेयो मोनसे रायजोआवनो गेदेर सोंलु सोमजिदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जुबिननि रुंसारि जानायाव लोब्बा गोनां माखासे दायनिगिरिफोरखौ
हमनानै नायबिजिरदोंब्लाबो दासिमबो जुबिननि गुबै थैनायनि जाथाय आरो गुबै जाथायजों लोब्बा गोनां सुबुंफोरखौ साजा होआखै। बेराफारसेथिं जुबिना माबोरै थैदोंमोन बेनि गुबै जाहोनखौबो फोसावाखै, जेराव जुबिननि पस्टमर्टम रिपर्टखौबो रोखायै फोरमायनानै होआखै, जायखौ लानानै आसामाव गोबां दुंहाव थासारि जादों। श्याम कानु, सिद्धार्थ आरो माखासे सुबुंफोरखौ रायजोफोरा गोबां जायगायाव बैसोरनि थाखायनो जोंनि बयनिबो आंगो जुबिन गार्गआ रुंसारि जालांबाय होनना होस्रिखावदों, रेलि हाबाफारि लादों, जास्टिस फर जुबिन गार्ग बायदि स्लगानजों गासै आसामावनो सोमावग्लुंदों। बेबायदिनो जुबिननि न्याय मोननांगौनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों डिजिटेल सोमावसारनाया 3.4 मिलियन जाहैबाय। थामहिनबा 34 लाखनिबो गोबां जाबाय डिजिटेल सोमावसारनाया रुंसारि जुबिन गार्गनि थार बिजिरनाय नागिरनानै। थारैनो जुबिना माब्ला न्यायखौ मोनमारगोन? बेराफारसेथिं गोबां समफोरावनो खुंथायाव थानाय बिजेपि दोलोआ जुबिनखौ लानानै राजखान्थियारि खालामगासिनो दं होननाबो गोबां सावरायजादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायैबो गोबां अजद दिखांदों रायजो राजाफोरा। जुबिन गार्गनि थैनायनि गुबै जाहोन आरो दायनिगिरिफोरखौ माब्ला साजा होगोन बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन। बेराफारसेथिं रुंसारि जुबिन गार्गनि प्रडिउस खालामनाय लोगोसे डाइरेक्सन खालामनायाव 2025 मायथाइनि फैनो गोनां जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनालेआ मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ। एसामिस फिल्म इन्डास्ट्रियाव अनलाइननि गेजेरजों टिकेट बुकिं खालामनायखौ अपेन खालामनाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरा टिकेटखौ बुकिं खालामदों। दासिम खौरां बुथुमनाय समसिम आसाम नाङै सिनेमा हलनि रिपर्ट बायदियै आसामाव गासै मोन 94 थियेटारफोराव रिलिज खालामनाय जागोन। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला 1,26,000 टिकेटआ बुकिं जाबाय, जायनि बक्स अफिस कालेक्शनखौ बुंनो थाङोब्ला 3,50 लाख सिम सहैनो हादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुना खमैबो 1 दाननि बारा थियेटाराव श' जाबाय थागोन होनना मिथिहोदों। पीएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि राङा हादोरनि कौटि आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव जमा जासिगोन। बे समाव रायजोनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै बुंनांगोन। हादोरनि कौटि आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव पीएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि राङा हाबगोन। मख'नो गोनांदि पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फैगौ नभेम्बर दानाव पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव राङा जमा जासिगोन। बे खेबाव फिन लाख लाख आबादारिफ्रा सोरखारि रांनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नाथाय जायफोर आबादारिफोरनि मुङा फारिलाइयाव दं बिथांमोनाल' सोरखारनि 2,000 रांखौ मोननो हागोन, जेराव पीएम किसाननि गासै मुलाम्फागिरिफ्रा फैगौ नभेम्बर दानाव 2,000 रांखौ मोननो हागोन। नाथाय मोनसे गोरोन्थिनि थाखाय सोरखारनि 2,000 रांखौ मोननायनि गोजानाव थानांनो हागौ, जेराव जाय मुलाम्फागिरिफ्रा EKYC खौ आपडेट खालामनानै लाया बिथांमोना पीएम किसाननि रां मोननायनिफ्राय गोजानाव थानांगोन। बेनिखायनो साफ्रोम मुलाम्फागिरियानो थाबैनो EKYC खौ अनलाइननि गेजेरजों खालामनानै लाथारनांगोन। जुदि नोंथांमोननि EKYC आपडेटआ आबुं जाया अब्ला 21थि इनस्टलमेन्टनि राङाबो एकाउन्टआव हाबनाय नङा। बे समाव पीएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। नोंथांमोना गाव गावनि मुंखौ फारिलाइयाव दंना गैया बेखौ नायनो थाखाय pmkisan.gov.in वेबसाइटनि गेजेरजों फारिलाइयाव दंना गैया बेखौ नायग्रोनो हागोन। बेनि थाखाय गिबियाव नोंथांमोना जायखिजाया ब्राउजारनि गेजेरजों वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना जिल्ला, ब्लक आरो गामिखौ होनानै रिपर्टनि अपसनाव थुनांगोन। अब्लानो नोंथांमोना गाव गावनि मुंखौ फारिलाइयाव दंना गैया बेखौ रोखायै नुनो मोनगोन। आरो जुदि फारिलाइयाव नोंथांमोना मुंखौ नुनो मोना एबा गैया मोनो अब्ला नोंथांमोना गोख्रैनो सोरखारनि फोसावनाय हेल्पलाइन नम्बर 155261 नम्बराव कल खालामनो हागोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां। फिन आरोबाव जानो थांगासिनो दङ मोनसे गिख्रंथाव दावहा। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादोरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों। बे खेबाव वेनेजुवेला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जागोननि खौरां मोननाय जादों। आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा लैथोजों वेनेजुवेला फारसे थांगासिनो दं। मख'नो गोनां बाथ्रा दि फिन आरोबाव बुहुमाव गिदिर दावहा जानो थांगासिनो दं। रासिया, इउक्रेन, इजराइल, इरान आरो भारत आरो पाकिस्ताननि उनाव वेनेजुवेला आरो आमेरिकानि गेजेराव गिदिर दावहा जानो थांगासिनो दं होनना रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनदों। आमेरिकाया वेनेजुवेलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा जाबाय होनना मिथिहोदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आमेरिकाया थांनाय सेप्तेम्बर दानावबो केरिबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय। केरिबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबदोंमोन, जेराव 40निबो बांसिन केरिबियाननिफ्रा जिउ गोमादोंमोन होनना मिथिहोदों। आरो फिन वेनेजुवेलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया थियारि होनना
मिथि मोनदों। 23 अक्ट'बर खालि क'क्राझार आरो सालाकाटि स्टेशननि गेजेराव रेल लाइनआव जानाय IED बमा बेफ्रुनायखौ लानानै दुलाराय बर' आइजो अनसाय गौथुम थामहिनबा आबोबा गोख्रों रावजों सोंखारिदों। मैया फोसावनाय मोनसे बिबुंथिनि गेजेरजों आबोबनि आफादगिरि बिजलि नार्जारि आरो गाहाय नेहाथारि आलारि ब्रह्म बिथांमोना गावनि बिबुंथिखौ फोरमायथिदों। बे बिबुंथियाव मख'नाय जादोंदि उदखारि हान्जाफोरनि बेफोरबादि गिलु-बालु खामानिफ्रा बर' ओनसोलाव थानाय ओनसोलाव सुबुंखान्थि आरो सुबुं माहारि आरो गोजोन खौसेथिखौ लोरबां खालामो। आबोबा दाबि खालामदों दि सोरखारा बमा बेफ्रुनायनि दायनिगिरिफोरखौ सिनायथिनानै आयेन बादियै साजा होनांगौ होनना बिथांमोना बुङो। बिथांमोना रेल बिबानगिरिफोर आरो रैखाथि बिफानफोरखौ रेल दावबायारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखायबो उफ्रा रैखाथि होनो थाखाय खावलायदों। आबोबा बयखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायदों जाहाथे बेफोरबादि मुगैथाव खामानिखौ फिन जाफिननायनिफ्राय होबथानो हायो। भारत आरो रासियानि फालांगियारि सोमोन्दोखौ सहायनो हायैनि थाखाय ट्राम्पआ फिन खेबसेबाव नंखाय फोसावथाय गोसारहोदों। 25 अक्ट'बराव बिथाङा दाबि खालामदों दि भारत हादोरा आमेरिकाजों लाबोनाय होबथानायखौ नोजोर होनानै बे थिरांथाखौ बिथाङा बुंदों दि भारतआ बावैसो सिगां गावनि थासारिखौ रोखा खालामनानै बुंनाय बादिब्ला ट्राम्पनि दाबिनि जेबो बिथा गैया। भारत हादोरा रोखा खालामना होदों दि रावनिबो गोहोनि नारसिननायाव जेबो फालांगियारि थिरांथा लाया। भारत हादोरा जेब्लाबो गावनि माहारियारि मोजांथिखौ थामहिनबा मोजांखौ गोनांथि होयो आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि भारत हादोरा बुंबावदि जेब्लासिम इउएननि नेमखान्थि बादियै होबथाजाया अब्लासिम रावबो हादोरा गुबुन सासेखौ मोनसे थि फानग्रानिफ्राय थाव बायनायनिफ्राय होबथानो हाया। मख'नो गोनांदि आमेरिकाया भारत आरो रुसजों सोमोन्दो थानायखौ गोबां समावनो हेंथा होबोबाय थादों, जेराव भारत हादोरा रासियानिफ्राय फालांगियारि बिथिङाव सोमोन्दोखौ गैया खालामनांगौ होननानै बिथाङा बुंबोबाय थादों। धेमाजि आरो लखिमपुर जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव मैया दखरा आफादफोरजों आथिखालनि थासारि सोमावसारनाय हाबाफारि सोलोंथाइ थासारि BKWSCनि जेंना समाजारि आरो आफादारि बायदि बिथिंखौ लानानै गगामुग स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सेन्टाराव गुवारै सावरायदों। बे सावरायनाय हाबाफारियाव बुंथिगिरि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लादोंमोन। लोगोसे बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि रुबुं केरकाटारि आरो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। IPS डक्टर पार्थसारथि महन्तनो 6 सेम्बल इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल 2025आव साबसिन दिथागिरि महरै मान होनाय जादों। लिरगिरि, थुनलाइगिरि, दिथागिरि आरो IPS डक्टर पार्थसारथि महन्तजों सोरजिजानाय सुंद' सावथुन अनसुनि सिकेआ फिन खेबसेबाव सिनायथि मोननो हादों। बे सावथुना 6थि आरो 10थि सेम्बल इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल 2025आव बयनिख्रुइबो साबसिन दिथागिरिनि बान्था मोननो हादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।